खुलुमबाय दिनै 2 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodoNews चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दासिमबो SBBodoNews चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodoNews चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा हजाइनि खाखियाव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों हजाइनि खाखि पुलिस थानानि सिङाव थानाय खाखि थांगिया सेनं मधुपुर गामियाव सारअन्थाइ गावनायजों साहिद आलम मुंनि सुबुंनि जिउ खहा जादों बिथाङा 15 बोसोर बैसोनिमोन आरो अखिल आलीनि फिसाज्लामोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सारअन्थाइ गावनाया जोबोद गिथावनामोन जायनि थाखाय गाननाय जोमनायखौ बिसिनानै मानसिखौबो थुख्रा थुख्रि खालामदों जायनाखि साहिद आलमनि नखरा दुखुथिया नखर आरो बिथाङा नखरनि सासेल' खामायग्रामोन बेनिखायनो सरकारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों ओनसोलनि सुबुंफोरा सारअन्थाइ गावनायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि घसघाटा गामियावबो माथाम मोसौनि जिउ खहा जादों मिथिहोनाय बायदिब्ला चन्दन ब्रह्मनि माथाम मोसौखौ फुंनि समाव जेब्ला खानो लांदोंमोन बे समावनो हरखाब अखा आरो सारअन्थाइ गावदों जेराव मोसौनि सायाव सारअन्थाइ गावनायाव बिमा फिसा माथाम मोसौआ थैनो गोनां जादों गसाइगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ बिरबल बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगाव महकुमानि सदर सहर गसाइगाव नोगोरजों नांजाबनाय 31 नं माहारियारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङाव लुनाय सोरखारि देहा फाहामसालिखौ गाज्रि मुं होनो थांगासिनो दं माखासे सांग्रां नङै सुबुंफोरा नाथाय सोर खनले जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङाव लुनाय देहा फाहामसालिया गाज्रि मुं मोननो थांगासिनो दङ काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी JSB सिभिल हस्पिटालाव गोबां जाथाय जानायनि सोमोन्दै नोंथाङाबो मिथिगौ जानांगौ देहा फाहामसालियाव डक्टरनि सांग्रांथि गैयिनि थाखाय खनले सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों फिन मारियाम सुरे मुंनि आइजोनि जिउ खहा जादों गोरबोआव गोनां आइजो मारियाम सुरेया गथ' जोनोम होनो थाखाय JSB देहा फाहामसालियाव फैदोंमोन नाथाय देहा फाहामसालियाव डक्टर गैयामोन आइजोनि गोब्राब थासारिखौ नुनानै डक्टरखौ लेंहरनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा नुजाथिफैयाखै सानै नार्सआनो गासैबो खामानिखौ मावनो गोनां जादोंमोन जायनि थाखाय डक्टर गैयैलाय गोब्राब जानानै थैनो गोनां जादों गोरबोआव गोनां आइजो मारियाम सुरेया रोंगौथि गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां IIT JEE मेन इन्जिनियारिं आरो मेडिकेल आनजादनि थाखाय कचिं होनो थाखाय हांख्रायदों सरकारा डाइरेक्टर अफ एडुकेशन BTCनिफ्राय मोनसे फोसावथाय होदों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 प्रग्रामनि गेजेरजों रोंगौथि गोनां फरायसाफोर जायफोरा रांखान्थि लोरबां थाखोनि बिथांमोननो 11 दाननि रेसिडेन्सियेल कचिं होनो हांख्रायदों IIT JEE मेन आरो एडभान्स 2024 इन्जिनियारिं आरो NEET 2024 मेडिकेल एग्जामिनेशननि थाखाय कचिं होनो थाखाय फोसावदों गोसो गुदुं फरायसाफोरा एप्लिकेशनखौ अनलाइननि गेजेरजों BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेशननि अफिसाव जमा होनो हागोन वेबसाइटआ super50.bodoland.gov.in एप्लिकेशन जमा होनायनि अक्ट'आ मैया अदेबानि 1 एप्रिलनिफ्राय जागायबाय आरो 30 एप्रिल 2023 सिम थागोन BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेशनजों खुंजानो गोनां रिटेन आरो अरेल टेस्टआव फरायसाया उथ्रिसार जानो नांगोन अब्लासो बे खाबुखौ मोननो हागोन आरो बेनि थाखाय टेस्टआ 13 मे 2023 आव जागोन सोरखारनि बे खाबुखौ मोननो थाखाय सेथियाव CBSE नङाबा स्टेट बोर्डनि 2023 आव थाखो 12 आव आनजाद होनाय जानो नांगोन नङाब्ला उथ्रिसारनाय जानो नांगोन इन्जिनियारिंनि थाखाय PCM आरो मेडिकेलनि थाखाय PCB थानाय जानो नांगोन नैथियाव दङ फरायसाया बिटिआरनि थागिबि जानो नांगोन थामथियाव दङ SC ST खथानि फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव 60% नङाबा बेनि गोबां जौखोन्दो मोननाय जानो नांगोन आरो जेनेरेल आरो गुबुन खथानि फरायसाफोरा 70% आरो बेनि गोबां मोननाय जानो नांगोन ब्रैथियाव दङ इन्जिनियारिंनि थाखाय फरायसाया थाखो 12नि आनजादाव SC STनिफोरा 65% मोननाय जानो नांगोन आरो जेनेरेल आरो गुबुन खथानिया 75% मोननाय जानो नांगोन आरो मेडिकेलनि थाखाय SC STनि फरायसाया 40% मोननाय जानो नांगोन आरो जेनेरेल आरो गुबुन खथानि फरायसाया 50% मोननाय जानो नांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनो थाखायनो बे थांखिखौ फोसावदों BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेशनआ मख'नो गोनांदि बड'फा UN ब्रह्म
सुपार 50 प्रग्रामनि गेजेरजों मेडिकेलाव सा 50 आरो इन्जिनियारिंआव सा 50 फरायसाफोरखौ क'क्राझार आरो गुवाहाटीयाव कचिं होनाय जागोन। बेनि अनगायैबो सुपार 50 APSC आरो सुपार 50 UPSC नि थाखायबो एडभार्टाइज फोसावगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। थारैनो बिटिसिनि रांखौ जाख्ल'ग्राया सोर? प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि? जायनाखि हाग्रामा महिलारिया बिटिसिआव सोरखार थानाय समाव 17 बोसोराव रायजो राजानि रां जाख्ल'दों होननानै गोबां अजद होनानै प्रमद बर'आ सोरखाराव फैदोंमोन। नाथाय दा उल्थायै हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों। हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि प्रमद बर'आ जेब्लाबो रां जानायनि थाखायल' खर'खौ बाहायबाय थायो। बिटिसिनि रांखौ जानला मोनलायाव बाहायदों। जायनाखि BPF सोरखारा थांनाय समाव 20, 30, 40 लाखजोंनो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंबोदोंमोन। नाथाय दानि सोरखारा 25 कोटी रांनि बाजेटजों बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंनो नागिरदों। नाथाय माबोरै 25 कोटी रांजों बावखुंग्रिखौ खुंनो नागिरदों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। आरो माबोरै माबा खालामनानै रां जानो हायो बेनिसो जेब्लाबो सानबाय थायो होननानैबो अजद होयो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बिटिसिआव कमिसन राज सोलिदों होननानै रायजो राजाफ्रा बुंगासिनो। 30-40 जौखोन्दो लानानै बिल होदों आरो खायसेया रां होबाबो मोनाखै बेखौ रायजो राजाफ्रानो बुंगासिनो आरो बेबायदि रां लानायखायनो गोसारगासिनो दं होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावदों दि बिटिसिआव जेबो सोलायनाय जायाखै, लाथिख'। क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेमफु थांनायनि रेल लामानि थाखाय जि सार्भे जागासिनो दं बेखौ जों लाबोदों। भारत भुटान सिमनायाव जि राजा लामा होनाय दं बेनि सार्भेया जाबाय। DPR बानायगासिनो दं। बेबो BPFनि समाव जानाय। उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास जि जानो थांगासिनो दं बेखौबो जों लाबोदों। नाथाय प्रमद बर'आ मा बानायदों? खालि रां जानोल' खर'खौ बाहायदों होननानै अजद होयो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बे 3 बोसोराव मा मा खामानि मावदों बेनि हिसाब होनो हायाखै प्रमद बर'आ। नाथाय BPFनि सोरखारनि समाव गासैबो हिसाबखौनो क्लियार खालामनानै दोनदों होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोआ दोलोनि मावथि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मददगिरिफोरखौ लानानै क'क्राझाराव हानजा सुरनाय हाबाफारि लादों। जेराव हाग्रामा महिलारिजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनखौबो नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिनिफ्राय खाम्फा बरगयारी बिथाङाबो बुंथिदों दि UPPLनि गामसा गानाब्ला अरुणोदय मोना आरो PMAYनि न' नांगौबा गिबियाव UPPLआव हाबग्रोनो नांगौ। BPF दोलोनि हानजा सुरनायखौ लानानै बेरेखा दोलोआ जि फिनजाथाय होदों बेयो मोजां। मानोना बिथांमोनहा गिदों। जायफोरा बिथांमोननो भट होदोंमोन बिथांमोनहानो दिनै BPFनि हानजा सुरनायाव बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारीया। जायफोर UPPLआव थांदोंमोन आरो जायफोरा UPPLनिनो खामोन बिथांमोनहाबो गोजामानो साबसिन BPFआनो मोजां खामानि मावदोंमोन होननानै BPF दोलोआव फैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारीया। ट्राइबेल खृष्टानफोरनि STखौ बोखारनो नागिरनायखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि हरिचर ब्रह्मनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेल खृष्टानफोरनि STखौ बोखारनो नागिरनाय आफादनि मुङा जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्च। जाय RSSनि दैदेननायाव जोनोम मोननाय आफाद आरो RSSआ हिन्दु धोरोमखौ मोजां मोनग्रा गरामि हिन्दु आफाद। बिथांमोननि थांखिया भारतखौ हिन्दु राष्ट्र खालामनाय, मोनसे हादर, मोनसे धोरोम आरो मोनसे राव बानायनाय आरो बेजों लोगोसे SC/STनि रिजार्भेशनखौ बोखारनाय। SC/ST मुर्दाबाद स्लगान होग्रायाबो RSS जानो होननानै बुंथियो आरो RSSनि थांखिया ST स्टेटास बोखारनायल' नङा, जोंनि हिन्दु आरो खृष्टानफोरनि गेजेराव गावस्रा होलायनाय, गाव गावनि गेजेराव खौसेथि गैयै खालामनाय, जाहाथे गोरलैयैनो गावसिनि आथिं सिङाव लांनो हायो। जोंनि राजखान्थि मोनथाय, हा-हुनि मोनथाय गासैखौबो सेख'नानै लांनो हायो होननानै बुंथियो बिथाङा। जोंनि ट्राइबेल बर'फोरा खौसेथि गैखाया। सोरबा UPPL, सोरबा BPF, कंग्रेस, गुबुन गुबुन आफादजों दं। बाथौ धोरोमाबो गावस्राहांबाय आरो दा हिन्दु आरो खृष्टाननि गेजेराव गावस्रा बावोबा हारियानो जोबस्रांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि कनस्टिटिउशननि बायदिब्ला STखौ दाननो हाया। थेवबो जुदि STखौ बोखारनानै होयोब्ला जोंनि ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया खम जागोन। MCLA, MLAनि STफोरनि गासैबो बियाबा थानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो। जायनाखि हिन्दु खृष्टानफोरा ST आरो माइनरिटिनि खाबुखौ मोनो, नाथाय बेखौ लानानै जाहाथे मेगन सालाया, मानोना जोंनि बर' बिदा फंबायानो बेखौ मोनदों होननानैबो बुंथियो आरो जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय जाहाथे बयबो गोजानाव थायो बेनि थाखायबो खावलायहरो बिथां हरिचर ब्रह्मआ। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों सालाकाथि ब्लकआव 120 फरायसाफोरनो चेक गथायदों।
फरायसाफोरनो चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादों क'क्राझार जिल्ला UPPL इउथ आरो क'क्राझार जिल्ला UPPL आइजो गांखं आफादा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा 400 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक राननो थांगासिनो दङ आरो बिथाङा बे चेकखौ इउथ आरो आइजो गांखं आरो गुबुन गुबुन आफादनि गेजेरजों राननो थाखाय बिथोन होदों। बे लेखायै सालाकाथि ब्लकआव 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ गथायनाय जादों आरो फैगौ 3 एप्रिलनि गेजेरावनो बे चेक राननाय हाबाफारिखौ मावफुंगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि गिबियाव गरिब नखर आरो BPL थाखोनि फरायसाफोरनो चेकखौ होग्रोनाय जागोन। बेनि अनगायैबो बे फिसा चेकनि थाखाय फरायसाफोरा रां खरसा खालामनानै जाहाथे फैनो गोनां जाया बेनि थाखायबो न' थांनानै चेक राननाय हाबाफारिखौ लागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। क'क्राझाराव जिनाहारि खालामग्राखौ 25 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। गाजिरा हामान मुंनि दुथाङा सासे आइजोखौ दैखांनानै लांनानै गावनि न'आव माखासे सानसिम दोनहैदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। बेखौ लानानै आइजोनि बिफाया थांनाय 2019 मायथाइयाव गसाइगाव पुलिस थानायाव FIR होदोंमोन। हिन्जावसानि बिफाया FIR होनाय मथे केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनाय हाबाखौ मावदोंमोन गसाइगाव पुलिसा, जेराव गाजिरा हामानजों लोगोसे 2 आइजोखौबो लोब्बा थानायखौ हमनो मोनदोंमोन। बेनि उनाव चार्जसिट फाइल खालामनानै स्पेसियेल कर्टआव ट्रायल जादोंमोन। दा स्पेसियेल जाज जयदीप घोषआ राय फोसावबाय। दुथां गाजिरा हामाननि हेंथायै 25 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 रांनि जुरिमाना आरो बेखौ होआबा आरोबाव 2 बोसोर जोबथेसालिनि साजा। बेनि अनगायैबो गुबुन केसआवबो 1,000 रां जुरिमाना फोनांदों स्पेसियेल कर्टआ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।